हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे बे बोसोरनिनो फैनो गोनां आबुं बर' सावथुननि आपडेट लाबोबावबाय। बे सावथुननि मुंजों लोगोसे बेवहाय सोर फावखुंगुर आरो फावखुंग्रिखौ नुनो मोनगोन बेफोर गासैखौबो मोनथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बेनो जादों गोदानै मैना फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां गोजोन बर' बिथांनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्शन खालामनायाव काटिनाथ खदाल एबा खोरोमदाव बिथांमोननि प्रडिउस खालामनाय मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों मैना। बे सावथुनावनो गाहायै फावखुंगुर आरो फावखुंग्रि महरै फाव खालामनाय नुनो मोनगोन बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारी आरो फावखुंगुराव नुनो मोनगोन surajit बिथांमोनखौ। लोगोसेनो बिथांमोनजों आरोबाव फाव खालामफानाय नुनो मोनगोन गोबांथार सिनियर आरो जौगाफुनाय आर्टिस्टफोर जेरै dangkhw आरो गोबां आर्टिस्टफोर। आसा खालामो बिथांमोननि बे मैना मुंनि सावथुना मोजाङै मोजां आबुं महर मोनगोन आरो जोबोरैनो अनसायजागोन होननानै मिजिंथिबाय। बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बर' सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।